हेलो लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअ लानानै फैनाय जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि, उदालगुरि आरो माजबाट एलएसि अर्थात लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सिङाव थानाय कम्पिउटार रोंनायजों लोगोसे जायखिजाया ग्रेजुवेट कमप्लिट जानाय बिथांमोननि थाखाय बे भिडिअ जोबोर मोजां खौरां लानानै फैनाय जादों। थारैनो खोनाबाय थादोंमोन जानांगौ अरुण'दय स्किमनि सोमोन्दै। अरुण'दय आसनिनि गेजेरजों आसामनि दुखुथिया नखर एबा सुबुंनो दानफायाव 830 रां होनायनि बाथ्रा निश्चय नोंथांमोना खोनादों। नाथाय आं दिनै बेवहाय आसनिनि रां होनाय होयिनि सोमोन्दै बुंनो सानाखै। बेवहाय बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो बुंनो लानाय जादों जे उदालगुरि जिल्लानि रायजो राजा बिथांमोना जायफोरानोखि एलएसि अर्थात लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि, माजबाट, उदालगुरि आरो पानेरि समस्तिनि सिङाव गोग्लैयो। बे मोनथाम समस्तिनि अरुण'दय आसनिनि खामानिखौ मावनो थाखाय उदालगुरि डिसि अर्थात डिपुटि कमिशनार थिंजायनिफ्राय 7 सुबुं हांख्रायनाय जादों। बिथांमोनखौ माखासे समनि थाखायल' लाखिनाय जागोन आरो बे समखिनिखौ मावफुंनायनि थाखाय बेथनबो होनाय जागोन। स' बिदिब्ला बिथांमोननि हाबाया माबायदि जागोन, सोर बायदि सुबुङा बे टेम्परारि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, सेलारि बेसे मोनगोन, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, गासैखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। अब्ला अन्नानै भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नाय। नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, इडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ लाइक खालामाखैब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो बे भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनाय हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों नैबे एडभार्टाइजमेन्टखौ। बेवहाय बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारनानै फैदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिसि अर्थात डिपुटि कमिशनार थिंजायनिफ्राय। आरो बेवहाय नोंथांमोना जुदि बेखौ एप्लाइ खालामनो नागिरोब्ला जायफोर बिथांमोनाखि एलिजिबिलिटि दङ, जायफोर बिथांमोनाखि क्वालिफिकेसन दङ, बिथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय फोरमायनानै होखादों वाक इन इन्टारभिउ फर टेम्परारि एंगेजमेन्ट अफ अरुण'दय सहायक। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना अरुण'दय सहायकनि थाखाय बेवहाय टेम्परारि एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। अर्थात बेवहाय नोंथांमोना दान मोननैनि थाखाय एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। थ' बिदिब्ला बेवहाय फोरमायना होदों नोंथांमोना बेवहाय अरुण'दय आसनिनि थाखाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव अर्थात उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना अरुण'दयनि खामानि मावनो थाखाय नोंथांमोनखौ बेवहाय हांख्रायनाय जादों। बेवहाय आरो मोनसे नोंथांमोननि जिथु सेलेक्सन, बे सेलेक्सना इन्टारभिउनि गेजेरजों जागोन। बेवहाय नोंथांमोनखौ मोनसे टाइम टेबोल होनानै दोनखादों अर्थात मोनसे डेट होनानै दोनखादों। नोंथांमोना बै डेट खालि बेवहाय नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला नोंथांमोना बे इन्टारभिउखौ हैनो नांगोन। थ' बिदिब्ला बेवहाय जेबो एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया, जेबो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ बा अफलाइन एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोननि थाखाय मोनसे टाइम होनानै होखादों अर्थात मोनसे डेट होनानै होखादों। नोंथांमोना बै डेट खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय अर्थात फुंनि 10टानिफ्राय नोंथांमोना इन्टारभिउखौ हैनो हागोन। थ' बेवहाय नोंथांमोननि जिथु बेवहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जिथु पानेरि, उदालगुरि आरो माजबाट एलएसि अर्थात जिथु लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि आन्डाराव पानेरि समस्ति, उदालगुरि समस्ति आरो माजबाट समस्ति मोनथाम समस्तिनि जिथु अरुण'दय आसनिनि खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोनखौ बेवहाय हांख्रायनाय जादों। थ' बेवहाय पस्ट दङ, टटेल पस्ट दङ 4। बेवहाय नोंथांमोना आसामनि जेखि जायगानि जाया मानो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथाङा क्वालिफिकेसन दङब्ला आरो नोंथांमोना जुदि बेवहाय एलिजिबिलिटि दङब्ला। थ' बिदिब्ला नोंथांमोना बे मोनथाम समस्तिनि थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय नोंथांमोननि थाखाय बेवहाय सेलारि होनानै दोनखादों। नोंथांमोनखौ बेवहाय 2 मान्थनि थाखाय लाखिनाय जागोन अर्थात दान मोननैनि थाखाय लाखिनाय जागोन। आरो बेवहाय फोरमायनाय बादिब्ला नोंथांमोननि सेलारिया थागोन 15,000 पार मान्थ करै अर्थात नोंथांमोना दान मोननैजों 30,000 बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन। स' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सआव फोरमायनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बेवहाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगोन, माब्ला इन्टारभिउ जागोन आरो सेलेक्सन माबोरै जागोन नोंथांमोना गासैखौबो फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था। जायफोर बिथांमोनाखि बेफोर पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरो थ' बिदिब्ला बिथांमोनहा माखासे एलिजिबिलिटि थानांगोन होननानै फोरमायदों, लोगोसे क्वालिफिकेसनबो गोनांथि दङ होननानै फोरमायदों। थ' बिदिब्ला बेवहाय मा एलिजिबिलिटि थानांगोन आरो बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन बेवहाय फोरमायनानै होखानाय बादिब्ला he should be a permanent resident of Assam। थ' बिदिब्ला हौवासायानो जा एबा हिन्जावसायानो जा बिथांमोना पार्मानेन्ट रेसिडेन्स अफ आसाम जानो नांगोन। अब्लानियासो बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय फारसेथिंजाय हौवासायानो जा एबा हिन्जावसायानो जा बिथांमोनाव गंसे पार्सनेल डेस्कटप नङाब्ला लेपटप थानाय जानांगोन। लोगोसेनो बिथांमोना डाटा एन्ट्रि, आपल'डिं एप्लिकेसन आरो डकुमेन्टस आपल'ड अनलाइन पर्टेलाव खालामनो रोंनाय जानांगोन। अब्ला बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। फारसेथिंजाय क्वालिफिकेसनआ मा क्वालिफिकेसन थानांगोन नायदों। बेवहाय फोरमायनाय बादिब्ला हौवासायानो जा एबा हिन्जावसायानो जा बिथांमोना जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन। फारसेथिंजाय बिथाङा कम्पिउटारनि बेसिक नलेज जेरै MS वर्ड आरो एक्सेलनि बिथांमोना MS वर्ड आरो एक्सेल सालायनो रोंनाय जानांगोन।
लोगोसे बिथांमोना 1 इयारनि जायखिजाया डिप्ल'मा कर्सनि जायखिजाया इनस्टिट्युटनिफ्राय सार्टिफिकेट थानाय जानांगोन अब्लानियासो बिथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोनानोखि बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरो थ' बिदिब्ला बेवहाय मोनसे बैसोनि सिमा होनाय दङ बिदिब्ला बिथांनि बैसोआ बेसेबां जानांगोन बेवहाय फोरमायनाय बादिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों शी शुड नट बी मोर देन 35 इयार्स अफ एज बिथांमोना 35 नि गोजौनि जानो मोननाय नङा बेवहाय 35 नि गाहायाव थानाय बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालामखांनायनि उनाव बिथांमोननि खामानिया मा जागोन थ' बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बादिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों आसामनि मोनफ्रोम जिल्लानि सिङाव मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि बानायनानै होनाय जागोन बे डिस्ट्रिक्ट कमिटिनि मुङानो जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि थ' बिदिब्ला नोंथांमोना बे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिजों थाफानानै नोंथांमोना बे खामानिखौ मावनो नांगोन बेवहाय नोंथांमोना अरुण'दय आसनिनि जिथु फर्म चेकआप खालामनाय बा एप्रुभ खालामनाय नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हागोन बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना बेंकनिफ्राय माखासे डिटेल्स लानाय अर्थात कालेक्टिं खालामनाय नोंथांमोना बेफोर खामानिखौबो मावनो नांगोन लोगोसे नोंथांमोना बेवहाय फोरमायनाय बादिब्ला जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना एप्रुभेल जानाय बेनिफिसियारि बिथांमोननि डाटा एन्ट्रिजों लोगोसे नोंथांमोना बेखौ अनलाइन पर्टेलाव आपल'ड खालामनाय खामानिखौबो नोंथांमोना मावनो नांगोन बेनिफ्राय माखासे PCDC आरो ULB लेभेलनि बेवहाय नोंथांमोना बिसोरजों कन्टेक्टआव थानो नांगोन नोंथांमोननि बे खामानिखौ कन्ट्रल खालामनाय आरो सुपारभिजन खालामनाय खामानिखौ नोंथांमोननो डिपुटि कमिशनारा एप्रुभ खालामनानै होनाय थागोन नोंथांमोना बेफोर गासैखौबो मोनथिजोब्बाय दानिया नोंथांमोननि इन्टारभिउआ माब्ला जागोन बेसेबां समाव जागोन आरो मा खामानि दङ नोंथांमोना बेखौ मिथिनानै लादो बबेयाव जागोन नोंथांमोननि इन्टारभिउआ थ' बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय बादिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नोंथांमोननि इन्टारभिउ डेटआ दङ 23 डिसेम्बर 2020 अर्थात 23 डिसेम्बर 2020 नोंथांमोननि जिथु इन्टारभिउ तारिख बेखौ होखाना दोननाय दङ बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु रिपर्टिं टाइम इन्टारभिउ टाइमा जागोन फुंनि 10टानिफ्राय जागोन बेनिफ्राय जायगाया थागोन कनफारेन्स हल बेवहाय डिपुटि कमिशनार उदालगुरि जिथु कनफारेन्स हल दङ बेवहायनो नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानाय जागोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो